लोगोफोर इनिफ्राय माने फायग' गैयाबा जेरावबो गैया आरोना फायग' गैयाबा जेरावबो माने नागिरनो थांबाबो मोननो थाङा हाय लोगोफोर नोंथांमोनखौ आंनि गुबुन मोनसे गोदान भिडिअ फिन खेबसेआव आंनि गोसो गोरबोनिफ्राय बरायहरना लाग्रा थाबाय आरो बुथेथे महरखौ लानानै आसा खालामो नोंथांमोनाबो इसोरनि अननायाव मोजाङै दङ ओमफ्राय आंबो दासान्दि मोजाङै दङ लोगोफोर ओमफ्राय दिनै सानसेनि गेजेराव आंनि न'खरनि जानाय लोंनाय मावनाय दांनायजों लोगोसे मा ब्लग भिडिअ लाबोनो हायो नोंथांमोननि गेजेराव नोंथांमोना भिडिअखौ जोबजोबसिन लांबानो जाबाय ओमफ्राय रिकुवेस्ट खालामनाय थाबावो आरोना सोरबाफोर माने चेनेलावहाय गोदानै हाबस'नानै नायदोंबा प्लिज अनानै साबस्क्राइब खालामना गालांबानो जाबाय लोगोसे बेल आइकनखौबो दाबायना होलांबानो जाबाय लाइक कमेन्ट शेयार गालांबानो जाबाय लोगोफोर शेयारखौलाय बहाथो खालामनो नङाबा लोगोफोर एसे नायना होलांबानो जाबाय आरोना ओमफ्राय दिनै माने फुङावनो लुस्रा आरोना सानफ्रामबो बे लुस्र'नायानोसै आरोना लुस्रा स्रा गथ' गथायनि जि जोम बेनोसै आरो जोंनालाय बिमानियालाय ना बिमाफोरनि खामानिया सुनाय जानाय लोंनाय बिदिनो दुगैनाय आरोना अनेक खामानि माने फुंनि खामानिया जोबस्र'बाय इनिफ्राय लोगोफोर बिराद थान्दा दिनै बोथोरा माबा सानजाहोलां एसे सान्दुंआबो ओंखारा आरोना सान्दुंआनो गैया नै दासो टाइमाथ' बहुद जाबाय अब्लाबो माने दिनै सान्दुंआनो दुङा दुङा मिथिया जानुवारियाव मोनफैथारबाय नालाय लोगोफोर ओमफ्राय थौदो होमबा लोगोफोर भिडिअखौ स्टार्ट खालामलांसै आलुखौ खिथानांगौ नामा इउटुबाव आलु गायनायखौ खिथानांगौ इउटुबाव माबोरै जादों आलुआ गेदेरफोर माबायदि जादों नोंसाना आयौ मोजांथार जादोंस' आं फैथाराखैमोन खाथियाव बरिया मोजां जादोंस' माथो बा मा हासार होखोहाय गोबोरल' होदो एख' मुलि होथ'वाखै बायनाय मुलि ओमफ्राय होगोन ना होआ ए मुलि होलायाना मुलि होआबा मोजां जादोंस' ना मुलि होआबा मोजां जादोंहाय होलायनाङा ओइ माबा सारना होयोस' मालायफ्रा बैयो हांगार सारना होलायोस' जिगाब सावनायनिखौ सालिनानै आरामसे बेसरा माबायदि जादों नोंना गेदेरफोर हा रोजाद्राय जादोंहाय नोंना ना जों दाखालि ना गुरनो थांनायाव नुलांदोहाय ओइ बिबार बारथ'वाखैमोन होनबाना गोरलै गोरलैमोन जि रोजा नुदो बारा रोजाबा थिग जायाना माने एसे रोजा फोनाय नोङो आलुआ बिराद मोजां जादों लोगोफोर गेदेरफोरनिया बेनिफ्राय बेसरा एसे हामासै आरो निरस जादों इनिया रोजाद्राय जादों माने एसे माने गेसें नांगौमोन ओमफ्राय दालाय बुस्रानो हानाय नंला आरोना मानो नेलायनांगौ बेसरखौलाय मोसौ जायो बोरमा मोसौ ए गोजामोन नायो गोजाना गुफुरमोन देसि गैयाना कक्रास लाइन मोनथामा नाइनटेल लाइन मोनथामा फुथिया अनेक नाम दंस' आलुआबो होमबा आंलाय आलु गोजा आलु गुफुर आलु देसि बिदिल' होनो आरो एसे मोजां मोजां नाम थालायो आरो आलुआबो ओमफ्राय मानो लाफा फोआसै ना इयाव लाफा फोदो मोजां जायाहाय फोथाराव लाफाया दाखालिनि लोंसेरा मासेरा अफ्रिसेरा दंमोन आरोना लोगोफोर अमायाथ' दामा दाबि दंखायो नालाय लोगोफोर ओमफ्राय अमानोबो नांखागौ नालाय जिहेतु ओमफ्राय सेरेबखौबो एसे माने गंसेसो ओंखारब्लाथाय सेरेबनि माबा लोंनायनिबो मोजां जाबाय ओमफ्राय लोगोसे अमानिबो माने सुबिदा जाबाय आरोना ओमफ्राय आङो आथुर बिथुर बेखौनो नै मावबाय आरोना लोगोफोर ओमफ्राय नै बिदि सारायखौ होबाय आं लोगोफोर बेयाव माने जेबो माने होग्रा जोंहा सुबिदा दाबोर गिदिरबो गैया खान्थाबो गैया आरोना जेबो गैया ओंखायनो आङो नै सारायखौनो होबाय आरो सारायाबो मोजां लोगोफोर इसे माने नै गोसोम गोसोम दं आरो अब्लाबो माने माबाया आखायाव नांलालायनाय गैया ओरैनो इसेल' दङ गथ'आखैनो नै मावगासिनो दायो गबाय लोगोफोर गजेनबाय नै ट्रय होनलायबाय नै गनाया लोगोफोर इनिफ्राय माने फायग' गैयाबा जेरावबो गैया आरोना
भाग्य गैयाबा जेरावबो माने नागिरनो थांबाबो मोननो थाङा ओमफ्राय आङो दाउ आदि हरदोंमोन न' खाथि नङा आरो एसे गोजानमोन लोगोफोर ओमफ्राय बिसानावबो माने बेमार जाबायनो आरोना ओमफ्राय बेमार जायियावनो एसे टेन्टाव स्रोम जानायावनो आंनो हमना होफैलायबायहाय उपाय गैया आरोना माथो खालामबावनो मालाय जानायखौ ओमफ्राय नै आङो आब'खौसो गोदानो होगासिनो दं गोदागासिनो ओमफ्राय आब'आ गोदा फैबाय आरोना आंथ' आरो दाउ साव गोदानो जेबो रोंथाराहाय लोगोफोर ओंखायनो माने आब'खौसो बोरायबो गैया नालाय ओमफ्राय गोदाना गालांथ'हाय ओरै होननानै थिनबाय आं ओजोंहाय आरो नै थिनथालायाबो जाथ'वाखै नालाय लोगोफोर थिनथालायाबो दासो गबाय दङ ओमफ्राय सोलाबथाराखै थिनथालाजोंनो एवना लाबोगोन एवनोसै आरामसे जानायानो जानाय लोगोफोर जानुवारिनिखौ जाखाजोबगोन दानो डिसेम्बरावनो जानुवारियाव जाला जोङो बेरायबाय थासिगोन ओरैनो थल' थल' जाया लोङा गस्ला जेकेट गुदुं गुदुं गानै गानै जि मोजांखा नै दाउआबो दैहांहां जाबायमोन मेजेम गोनांथार मेजेम थाइखेरख्रि जालायबायमोन बेसेरा मानो इदि जायो अना खाना दाउ जाहांबासो बेसेबा दुखु मोनबायहाय आङो लोगोफोर गन्द्रासे दाउआ थैजोब्बाय आरो नै आदि हरनायाबो थैबाय इनो जाबाय जि आथुर बिथुरसो आरोना लोगोफोर खामानिया दा सानबा गुसुं नालाय खामानिखौनो माने होसोस्लाबनो हाया 12ता जालायलांबाय लोगोफोर ओमफ्राय नै आब'आ जि मोजां गोदाना होलांबाय दाउ बेदरखौ ओमफ्राय दाउ बेदरखौ ओरैनो माने आलु ज्रो ज्रो होनानै संनोसै ओमफ्राय मुलाजों ओमफ्राय आलु बेनिफ्राय बेलाहि मोनसे मिरामिस संनोसै आरोना लोगोफोर दाउआबो जि मेजेम दंसो आरोना लोगोफोर बेनिफ्राय माने आं थावखौ बांद्राय हरलायासै बिदैख्रि गोनांलायमोन नालाय दाउआबो ओमफ्राय नै लोगोफोर दाउ बेदरखौ आङो मोजां एवनो साननाया माबायानो गैया आरोना रङानो गैया रंखौनो माने बोरायनो खोन्थाहरनो बावगारदों आङो बावनायजों थैनायजों समान आरोना दिनैनि भिडिअ माने जानाय लोंनाय खायद'फोरखौ मोजां नुनाय नंला दे लोगोफोर नै बोरैबासो नुबाय फुलालानो ओमफ्राय नै बिथिंजाय डाबल संगासिनो दं आरोना लोगोफोर बे जाबाय मुलाजों आलु बेखौ मिरामिस संनोसै डाबल बोराया रायगासिनो आरो आंखौ गेसावल' संबाय थायो गेसा जोबसिगोन मासिगोन होननानै रायगासिनो ओमफ्राय आङो नै लोगोफोर उपाय गैयाना सङाबाबो आथुर बिथुर आरो गेसफोरावसो आथुरबाथाय बांसिन गेसावसो संनाय जायो आरो सानबा गुसुंजों नै खामानिखौनो होसोस्लाबनो हाया दै होना हरनोसै र' दाउ बेदर गोदाग्रायाबो एसे जाफैथोसै दाउ बेमारफोरखौलाय आरो न'फोराव लांबाथाय माने जोलैखौसो लांनाय जायो आरोना लोगोफोर जोलैखौसो बुथारनाय जायो ओमफ्राय नै बिराद माने दिनैयो बिराद बया नुसिगोनहाय लोगोफोर भिडिअखौ रुनाय बायसासो नुबाय नै बोरायखौ थैजासे खोन्थाहरफ्रानो बावदो आङो रं गैया होननानै इनो जाबाय नै जि बायसा गुफुर नुबाय आरो मालाय रं संख्रिखौनो जोबनो मोनानो न'खराव रं गैयाब्ला मा जायो बेखौबो मिथिया आंहा बोराया नै ओमफ्राय आंहाबो खोन्थाहरनो बावगारदो रङानो गैया थाल्लानो बेरथो मा जागोन न'खराव रं गैयाब्लाथाय लोखियानो गैया जायोना मायोथाय मानसिफोरा होनो आरोना न'खराव रं थानांगौ संख्रि जोबनो मोना रं जोबनो मोना ओरै होननानै बुङो आरोना लोगोफोर ओमफ्राय नै आंना बोरायखौसो थैजासे लाबनो हरनो बावगारबाय आरोना गोरोन्थियाथ' बोराय नङा आंनिसोमोन आंसो रान्दिनो नालाय ओमफ्राय नै बिथिंजाय आरो मोनाखै बिबो माने बयलसो जाहैबाय आरोना गुफुरनो नै बेदरा मोनबाय लोगोफोर खांनोसै आं ओंख्रिया मुला आलु ओमफ्राय बिलाहि निरामिस जाबाय ओमफ्राय मोनसेथ' दाउआनो जाखाबाय नङा होमबा गुफुरफोरसो जादोंहाय दिनैयो मोजां जायाखै दाउ गोदाग्राया फैबायानो दाउ गोदाग्रानोबो एसे होनोसै लोगोफोर बिराद गुसुथाराय माबा जाखां लोंखां गुसुसो मोनखांबाय आरो ओंख्रिफोराथ' बिराद गोथाव जादोंमोन आरोना लोगोफोर बयलबाबो बयलानो बुंनांसिगोन आरोना माबा कालार गैया नालाय ओमफ्राय लोगोफोर बोथोरानो माबा जि बार स्लिउ बारगासिनो दं आरो दिनैयोनो ओमफ्राय जाखांनानै जि आरि एकदम फिट जाबाय आरोना खामानि जेबो गैथ'ना नालाय ओमफ्राय माने लोगोफोर मैयायो बिमा बिफा फैनाय भिडिअखौनो नोंथांमोना सोरबा माने नुखादायानो जानांगौ ओमफ्राय दायो बिमा बिफा फैखांनानैसो दाउ मासे जालायबाय ओरै होननानै भाबिलायगोन आरोना सोरबा माने दाउआ बिदिनो बेलेगाव आदि हरनाया माने बेराम जानानैसो होफैदों नालाय लोगोफोर ओमफ्राय खुनु गेरेन्टि गैया आरोना मालायनो हरनाय दाउफोरखौथ' आरो बिनाबो लायनो हाया ना लोगोफोर बेनिफ्राय माने मैयायो बिमा बिफाखौ नाजोंनो थगायबाय आरोना बयलार बेदरजोंनो ओमफ्राय दिनै आरो आंहा लकेल दाउ ग्रोब जालायबाय आरोना लोगोफोर मा बुंनो आरोना उफाय गैया बिदिनो समाव माने तालखौ माने फोनांनो हाया ताल मिलायनो हाया ओमफ्राय दायो जाखां लोंखां थेब्रे ओंखारबाय आङो फिसालाया माने न' गाहायाव दंहैयो आरोना बेखौनो लायनो थांनोसै आङो दिनैनि ब्लग भिडिअआ आंनिया बेखिनियानो मोनदों लोगोफोर बाय बाय